হাইকোর্টত এপেল কৰিম আৰু আজীৱন জেলত থাকোঁতে বড়োলেণ্ড হৈ যাব रन्जन दैमारिखौथ' आं पावाराव फैब्ला आं बख'नो हायो आं बेयाव टाइम लानो हेल' रायजो राजा नोंथांमोन खुलुमबाय आरोबाव फिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय। दिनैबो जोङो मैयानि माखासे आद्रा थानाय भिडिअ रन्जन दैमारि सारनि जे बुंनाय राव बेखौहाय जोङो आरोबाव गिबिसिनथारावनो ससे खोनासंनानै लाग्रोबावगोन। मानो होनोब्ला आद्रा थादों माखासे बाथ्राफ्रा दंबावो गोलावद्राय जानायखाय आङो माखासे ससेखौ होनानै होबाय आरो बाखि थानायखौ दिनै नोंथांमोननो खोनासंहोनो सानदों। ओरैबायदि बेसेन गोसा आरो ओरैबायदि गनायजाथाव माखासे बोसोन होलांनाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायब्लानो जाबाय। बिपिएफ पार्टीनि आइटिसिएल मोनथिनो रोङै सुबुंफ्रा बेबायदि भिडिअखौ मोजाङै नायनानै लाब्लानो जाबाय। मिथिबायना? नैथियाव रायजो राजा नोंथांमोन नैबे सावगारिखौ नायनानै ला बेसेबां मानसिफोर दङ बेसोरखौनो आङो रन्जन दैमारि सारनि बाथ्राखौ लानानै नोंसोरजों बाथ्रा सावरायलायगोन। थामथियावहाय नैबे सावगारिखौ नाय बे सावगारिनि सायाव जोङो फंनैसो बाथ्रा सावरायलायगोन। बे समाव खोनासंदो रायजोफोर रन्जन दैमारि सारा मा बुंनायमोन आरो मा बोसोन होनायमोन। जोबनायाव आं बेखौनो बुंनो लुबैदों गेदेमा रायजो राजा नोंथां सभारेनिटि मा बिलाय जों जेब्ला डिक्शनारियाव नायगोन बिनि ओंथिखौ अब्लाना जों नुगोन जे कमप्लिट इन्डिपेन्डेन्ट कमप्लिट जायफ्रानो माने गासैबो बिथिंनिफ्राय उदां बेखौनो सर्वभौम बा सभारेन होननानै ओंखाय जों दिनै गासैबो बिथिङावनो जों साफाबो सभारेन जानांगोन। Sovereign is not that. Sovereign is not something that it is given by others. Sovereign, complete udangsriखौ जों बिनानै गुबुननिफ्राय मोनगोन बे नङा। उदांस्रिखौ जों गुबुननिफ्राय बिनानै मोनगोन बे नङा। रावबो होआ जासिनानै नो लानानै रावबो बेखौ गावबा गाव हारसिङै थांनो थाखायबो गाव गावनो लानांगोन गाव गावनो बेखौ हास्थायनांगोन। बेनिखायनो दिनै जोंबो बे कर्टआव नेबाय थायालाब्लानो एनडिएफबिनियाव नेबाय थायालाब्लानो एबसुनियाव नेबाय थायालाब्लानो बिपिएफनियाव नेबाय थायालाब्लानो सोरखारनियाव नेबाय थायालाब्लानो जों गासैबो उदां जानो हानांगोन। उदाङै जों थांना थानो हानांगोन। थामहिनबा जों जोंनि मेलेमजों जों थांना थानो जों खामानि मावनानै गासैबो बिथिङावनो जों दिनै उदां जानो हानांगोन। सासे जोंनि गथ'आबो गावनि बिमा बिफानिफ्राय उदाङै थांना थानो हानांगोन। रांखावरिनि बिथिङाव बा गुबुन गुबुन राजखान्थिनि बिथिङाव जों उदां थांनानै थानांगोन। अब्लासो जों दिनै उदां होननानै बुंनो हागोन। दिनै जों बुंनो हागौ इन्डिया इज ए सभारेन कान्ट्रि। इन्डिया दिनै सभारेन कान्ट्रि खिन्थु दिनै इन्डियानि मानसिफ्रा मोनजायाखै मोनलोङाखै। इन्डियायावनो बयनिख्रुइ बारा गथ'फोर दङ दिनै मोनजायैनि हामख्रम हुख्रम बेगें नुजोबनाय पृथिबीनि गेजेराव लाख लाखनि नङा कौटि कौटि गथ'फोरा दिनै मोनजाया माल निउट्रिसन बिगेस्ट इन दा वर्ल्ड। सर्वभौम जानानै मा जानो जुदि बिसोर गथ'फोरा जुदि उदां थांना थानो हानायनि खुनु राहायानो गैया मोनजानायानो जुदि मोनजानो हाया दिनै जोंनि खेत्रआव जों बेनिखायनो दिनै आंनियाव आसा खालामालाब्लानो एनडिएफबिनियाव आसा खालामालाब्लानो बा गुबुन गुबुन आफादनियावबो सरकारनियाव आसा खालामालाब्लानो जोंबो साफा बर'यै माबायदि सभारेन जानो हागोन स्वाधीन जानो हागोन उदां जानो हागोन थांनानै थानो हागोन जों बेखौ नाजागोन। आरो जों जुदि साफ्रोमबो बर'आनो जुदि उदांब्ला थांनानै थानो हायोबा जोंनि मेलेमजों जोंनि मावनायजों जोंनि दांनायजों अब्लाना बे बुहुमाव जों दिनै जेरैखि जाया उदाङै थांना थानो आरो जोंनो होनांगौ। गेदेमा रायजो राजाफोर दिनै जों जि मोनदों जों दिनै हास्थायनानै गोहो बोलोजों आरो बेबायदिनो जों हास्थायो अब्लासो जों मोनो
दिनै सिमां बायदिमोन बर'फोरनि थाखाय जायफ्रा नासय जानानै सुख जानानै आंहा सिलाय जानानै दं जोंहा जेबो गैयामोन किन्तु जोंनि नांनायनि गेजेरजों बर'फोरनि नांनायनि गेजेरजों दिनै बिएसि जोनोम जाबाय बिनि उनाव दिनै बिटिसि जोनोम जाबाय दिनै बिनि उनाव बिटिआर जोनोम आरो बेबायदिनो जों जुदि नांलांबाय थायोब्ला दिनै बर'लेण्डआबो जोनोम जायो जों दिनै सिलायदों नाङाब्लाबो जोंहा कनस्टिटिउसनेलि राइट बिनो रुजुखावनो लानो मोननो थाखाय दिनै अरुणाचलफोरनो जुदि ओरैनो होदोंब्ला सासेबो थैयालाब्लानो होदोंब्ला बियालाब्लानो जुदि अरुणाचलखौ होदोंब्ला दिनै बर'लेण्डखौ होनो हायै मा दं मानो होनो हाया दिनै 4 लाख 5 लाख नागाफोरनो जुदि स्टेट होनो हादोंब्ला 4 लाख 5 लाख दिनै खासिफोरनो होनो हादोंबा दिनै गार'फोरनो होनो हादोंबा दिनै बर'फोरा 4,000 5,000 थैनानै मानो मोनगोन जोंबो नांलांबाय थायोब्लानो जों दिनै मोनगोन आरो बे नांलांनाया माब्लाबाबो जोबनो दिनै जों नाङै नाङै 60 बोसोर जाबोबाय 60 बोसोर जाबोबाय आरो सासे मानसिखौ नोंथांमोना जेसां आसा खालामब्ला आं लुबैबाबो आं थांनानै थाबाय थानो गतिके दिनै जायफोरा उथिबोदों दिनै जायफोरा इयुननि जों बिसोरनो दिनै आरो नांगौ जोंनि दिनै गोदान मुगानि जि नांनायनि जारिमिन बेखौ नायोबा जों नुनो मोनगोन जे ब्रिटिशनि समाव माबायदियै जोंनि सिनायथिनि थाखाय जोंनि मानसिनि थाखाय कालिचरन गुरुमोना नाजानाय बिनि उनाव जों नुदों जे अल आसाम ट्राइबेल लिग खुलिनानै दिनैहाय जोंनि रुपनाथ ब्रह्ममोना भीम निश्चय नोंथांमोना बे भिडिअखौहाय खोनासंबाय होननानैहाय आं सानो आरो बुजिबायबो नंगौना नङा रायजोफोर दानिया आङो नैबे मानसिफोरनावहाय कुइसन सोंगोन रायजोफोर बिथांमोना एनडिएफबि लाभार्स माखासेयाथ' लाभार्सआनो नंखाया माखासेयाथ' साबजानायखौ मोनखाया एनडिएफबिखौहाय थेवबो आं बुंबाय बिथांमोना एनडिएफबिखौहाय प्रमद बर' सारखौहाय थगायदों होननानै बुंग्रा साफा बिसोर मानसिफ्रा ना दा बिथांमोना दिनैनि समावबो बे रन्जन दैमारि सारनि भिडिअ रेकर्डखौहाय नंखायसो होननानै बुंगोन नामा रायजो राजा नोंथांमोन रन्जन दैमारि सार एनडिएफबिनि फाउन्डार बिसोरनो गनायनानैहाय बिटिआर एकर्डखौहाय खालामदों नाथाय अब्लाबो बिसोर बायदि मानसिफ्रा रायजो राजाफोरखौहाय बिगाब थगायदों नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन एक्चुअली आं सिदा खोथा बुंखायो बि राजा आदा बेयावहाय बि राजा आदाबो दङ ना बिराद गोदै रन्जन दैमारि सारनि सोमोन्दै आरो रन्जन दैमारि सारखौहाय अनफ्लाग्रा सासे बि राजा आदा खोनादों बिथाङाबो एनडिएफबि नाथाय दिनै नोंथांमोना रन्जन दैमारि सारा दे जेब्लानाखि जेलाव थांदों बिनि सिगां बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनावहाय मा खोथा फोरमायनानै होदोंमोन हयथ' नोंथांमोना बै समाव मिथिखादों बै समावनो नोंथांमोना बेखौहाय मिथिखादों नाथाय नोंसोरो गावनि उदै सुफुंनो थाखाय गावबा गावनि हास्थायनायखौ मोननायनि थाखाय नोंथांमोना सोरखौबा ब्लेम खालामदों मिथिबायना डाइरेक्टलि सीएम बानायजानाय सीएम दोनजानाय प्रमद बर' सारखौहाय नोंथांमोना सोंखारिदों नाथाय दिनै जों खोनादों रन्जन दैमारि सारा आबसुनि प्रेसिडेन्ट प्रमद बर' सारजों सावरायनानै इउबिपिअनि दैदेनगिरिफोरजों सावरायनानै आरो जोंनि एनडिएफबि मोनब्रै फेक्सनजों सावरायनानै जोङो बे एकर्डखौ खालामदों होननानै बुंदों ना बे बाथ्राया नंखाय नामा ना एआइ जों एडिट खालामनानैसो होनाय नामा नोंथांमोननि थाखायब्ला बेखौहाय आङो सोंदों बिपिएफ पार्टिनि आइटिसिएल बिथांमोनावहाय नोंथांमोना गोसोआव ला क'क्राझारावहाय एनडिएफबिखौ सिगांनिफ्रायनो सैया चिराङावबो माखासे सुबुंफ्रा सैया मानो सैया रिजन दङ रायजोफोर एनडिएफबिफोरखौ मोजां मोनैनि माखासे जाहोन दङ आं बुंथ'नाय नङा नोंथांमोना गाज्रि मोनगोन बेनिखायनो आं बुंथ'आ रायजोफोर बे समाव रायजोफोर थामथियावहाय नोंथांमोना नायना लादो नैबे मानसिफोरखौ ना रुपम रय राजबंशीफोरनिफ्राय एमएलए देरहाबाय हाग्रामा महिलारिनि अननायाव जायनाखि बिपिएफ दोलोनि अननायाव नाथाय फैबाय थानाय जे बाजेट सेसन जे एसेम्बलि जानो थांगासिनो दङ
बेयावनो रुपम रयआ जातिनि बागै बाथ्रा बुंनोहाय आवगायजेनबाय। रायजोफोर जोंना बर'ना 28टा MCLA देरहाखांनानै 10 जन MLA देरहाबाय, थेवबो जोंनि बर'आ माब्लाबाबो जातिनि थाखाय बाथ्रा बुंनो आवगायाखै। नाथाय बिसोरबायदि मानसिया जातिनि थाखाय बाथ्रा बुंनो आवगायजेनबाय। अब्ला थारैनो बर' जातिया गाख्रेब मारजागोन नामा? रायजो राजा नोंथांमोनाबो सिन्था खालामदो, रायजो राजाफ्राबो। दिनै रन्जन दैमारि सारा एसेबां मोजां सान्थि खालामनानै होनो थाखाय एकर्ड खालामदों, बेखौहाय क'क्राझार बायदियाव थानाय सासे CM दैदेनगिरि लिडारफ्रा दिनै बर' जातिखौहाय धंस खालामनानै होफिननो नागिरदों ना? सिगांनिफ्रायनो सुथुरखा, क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि जाद्लायबाय थाखायोखा। दा क'क्राझारावहाय डेभेलपआ जाजोब्बाय, नाथाय चिराङा गोग्लैसोनानै दङ, बाक्साया गोग्लैसोनानै दङ। बेफोरखौ नायगोन खोमा रायजोफोर। अब्ला नायलांदो जोबजासे। दिनैनि भिडिअ'आबो बेसेखिनियानोमोन। गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअ'खौ जोबजासे नायबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।